बर' हारिनि आरो जै बर' हारिमुनि रायजो राजा नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन जोंनि मुंदांखा गारांगिरि, देंखोगिरि, लिरगिरि बिथां मानगोनां बिग्राय ब्रह्म। बिथाङा बहा दङ? आं दा बिथांखौ नागिरगोन फनजों आरो जों रायज्लायनायखौ नोंथांमोननो खोनाहोगोन दे। बिनि आवगाय नोंथांमोना मा मावनांगौ बेखौ मिथिखाबाय, बेखौ बुंफिनबाय थाला। जायखिजाया आं बिथांखौ फन बुनि आरो नायगिरनि दै। नांबाय। ले दावरावसो फैफिनलांलायबाय नै। दावराव जाफिनलायबाय दे ओमफ्राय आदा जायखिजाया मा दावरावबाबो जायो, आङो खुलुमनाय बावहरबाय नोंनो। गोजोन्थों दे गोजोन्थों, आंबो खुलुमहरबाय नोंखौ फंबाय। गोबाव सम नुलायाखै ओंखायनो आङो रायज्लायनो लुगैनानै रायज्लायबाय। हामथारदों फंबाय, हामथारदों। आंनि रायज्लायना नाथाय डिजिटेल रेकर्डिं जागोन। आसो नंगौना फंबाय? बेथ' खोब मोजां बाथ्रा। बेयो माने आदा बेखौ जों रायज्लायनायखौ जों सानैनाल' थानाय नङा, बे रायजोफोरनावबो थांगोन। नंगौ नामा? बेखौ रायजोफ्राबो खोनागोन। बरिया बरिया बरिया। ओंखायनो एसे जोङो सानैजों ब्रेक हमलायना रायलायगोन आरोखि। आंनालाय बैफोरबो गथारखानोसैसोमोन। आदसा आदा। फंबाय। आं मोननैसो फिसा जारिमिन नोंनो बुंग्रोनि गोसोआव गोलैनाय बायदि। आदसा। आं नोंखौ लोगो मोनजेननाया सालबारियाव लोगो मोनदां। सालबारियाव? सालबारि, रुप'हि खाथिनि सालबारि। ओमफ्राय नोङो हिसिमा जुमदोंमोन, हिसिमा बोराय। आदसा। आं नुजेननायाव आरोखि। ओमफ्राय फांसना जागायबाय, जेनेबा जों लकेल नालाय जोंबो दंफैयो करास थरास रोजाबनो। बै समाव एबसुनि आन्दाराव जाखोना माखो ओरैहाय मोनसे एस'सियेसन आर्टिस्ट मा मुं लानानै गिदिङोमोन बेयो लाफा दैख' ना माबा, ओरैहाय नोंसोरो मा मुं लाना गिदिंबाय थायोमोनबा? ओरै टिकेट दानलायनाय जायोमोन जे। हारिमु आफादनि। बे समाव होनबा आन्दलन, आं खोनानायाव नों आन्दलनाव थांना फैखांबाय। ओमफ्राय फैनायाव आं नोंखौ नुदों आरो। बे समाव नोङो बिराद हिर' फाग्लाथार मानसिया। आं दा नोंखौ रेकर्डिं जाथ'वाखैना? जाबाय। जाबाय, रेकर्डिं जाबाय। आदसा। ओमफ्राय नुनायाव नों माबा मोनसे दुखु, नोंहा मोनसे बिखायाव माबा मोनसे हाबना दंमोन आरो दुखु। आदसा। बे आंनि मोनसे अनुमान, बे दुखुआव सोरबा नोंखौ एदाव फैदाव नोङो दायना दब्लानि बै दंफांनिखौ ज्राब गारहरदो। जौदुनिखौ गारहराखै, जौदुबो थाया होनबा दायना दख्लाया। माने नोङो जौदुखौ बायजानो गिनानै बे दंफांनिखौसो गारहरदो आरोखि। बेथ' बाया माने होनना आन्दाज दंखायो आरो आङो। नों आन्दाज दंखायो। ओमफ्राय एसे गिदिंबायमोन, आंनाबो लावख्राया गिदिंखानाय, नोंनाबो गिदिंना फैदोंमोन। ओमफ्राय लासिदा होनबाय आरो आंखौ, लासिद दब्ला बे समाव नोंसोरजों लासिदा दामफायोमोन ना? लासिदा दामोमोन। बे समाव बै बाजैया माबा लासिदनि बाजैया थारमाने रुंसारि जायाखै आरोखि। बेबो फैनानै थन्थ्र' नायबाय थादों नोंखौ, बे गथ'जों मा जाबावगोन ओरै होनबाय थायो, नोंखौ मानो गासिबो अनोमोन। बे अनद्रायनायानो बारा जादोंमोनलै। बेनि उनाव नोङो बिनि आवगायनिफ्राय रोजाबनाय, आं बेखौसो मिथिनो लुगैदों, आं नुनायनि। आं फार्स्ट रोजाबनाया 77निफ्रायनो रोजाबदों आङो। एम इ स्कुलनिफ्राय? एम इ स्कुलनिफ्राय। होमबाथ' बे समाव आदाया माबायावसो दंमोन, जोनोम जायगायाव पानबारि, बिजनि। पानबारि जोनोम जायगामोन आरोना, बेयाव दङमोन आङो। ओमफ्राय नों क'क्राझाराव फैथ'वाखै होनबा? फैथ'वाखै। आं खोनानायाव नों बाक्सायाव बांसिन गिदिंखुमाबाय थायोमोननो, ओजोंहा जोंनिखैजा आन्दलन समाव।
बाक्सायावनो ब्रा मेना बाक्सायानोमोन मैना बाक्सामोन बेनिफ्राय नोङो फार्स्ट रोजाबजेननाया मेथाइआ मा केसेटआवमोन बे केसेट आं रोजाबजेननायाथ' आं गोसोआव थानायाथ' बे थैसामखौसो गोसोआव दंलां थुंग्रियाथ' उनावसो फुंबिलिया उनावसो फुंबिलि आरो थुंग्रि बेफोरो उनावसो बेफोर उनाव थैसामा फार्स्ट ना आं गोसोआव थानाया थैसामखौ आरोखि औ आंबो बावगारग्रा जाबायना मानसिया बे आदाखौ लांबाय आयै मेथाइआ बे मेथाइआ मा केसेटनिमोन मामोनथायब्रा थैसामसो जाखो ना थैसाम नङा बे थैसाम नङा थैसाम नङाना बे अनेक उनावसो बियो अनेक उनावसो ना बे जायखिजाया नोङो माने थैसामनि नङा बे जायखिजाया नोङो बे समाव मोननै मावदोंमोन आरो हारिनि थाखाय आन्दलनावबो दंमोन एसे एनै ओमफ्राय हारिमुनि थफ्लाखौबो नों फेदेर खालामबाय थाबाय मोननै खामानि मावलांबाय थादोंमोन मावै फैनानै नोङो दा नोंबो औसो होनग्रा जाबाय आंसो खोन्थानांगौ जाबाय आया नों खोन्थायाबा बोरैथो जागोन भाइ नों बावनानै दं नामा सानदां बावनाय माने आंनाव एख' गैलालै भाइ बे गथ' गथाय जानायनिफ्राय बावगारग्राबो जाबाय आरो थाखा फैसाफ्रानो खालामदों आरो जेनेबा थाखा फैसायाबो गथ' गथाय जाबाथ' बहुद क्राइसिसाव फैबायना नोंबोथ' बेस्रा हाथा हामा दाबो बेनो बे गैयानो दाबो फैसा थाया नांथारबासो सोरनावबा बिहरबा दा नैबेयाव आङो मुम्बाइआव दंफैयोथ' दाखालि नङा मैया दावबायनो सारा 10,000 हराबाथ' आङो बिपदआनो जाबायमोन धन्यबादलै दावबायसाखौ धन्यबाद होनांगोन आदायाबो आंनि बेखायनोथ' धन्यबाद हरबाय आङो आंनिफ्राय मोनसे जारिमिन बे जारिमिनखौ रायजोफ्रा मोनथिनांगौ माने बे ओंखायनोसो आं नोंखौ नागिरगासिनो आदसा देनाय बे जाबाय आङो जोंनि ओरैजानि माबानि दिहिरानि सासे सेंग्राया मोदान बेयो केसेट मोनसे बानायनो आंनो फैसा 40,000 होफैदोंमोन आदसा बे केसेटनि मुंखौ दोनदों आङो उनदाहा उनदाहायाव नोंनि मेथाइ नांगौ सुलेखानि मेथाइ नांगौ बेनो गासैनिबो सोरनिबा गजेन बर' गिदिरनि नांजोबगौ बेनो 40,000 नोंखौ बुरखायनो थांबाय आं क'क्राझाराव सिगां आं बुरखायनायनि मन्त्रआ जाहैबाय बे गाइखेरखौ दौना लाग्रोना नोंखौ आंबो लोंबाय सानैबो बेफोरखौ मिथिथोलाय रायजोआ एसे जेबो नङा दे ना मिथिनांगौ नों बे समाव मेथाइखौ लिरबाङा बे समाव नोङो दोंफा दोंनै गावनि थाखायल' लिरोमोन खिजानि नंगौ ओमफ्राय बे समाव बै कलेज गैया होमबा मा कलेज मोनलै आदा बियो फाइन आर्ट क'क्राझार गभर्नमेन्ट बै गयबारि खाथि ना मामोन बे बे मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेज खाथियाव मोनसे हस्टेल दंमोन नोंसोरा हारिमुनि मानसिफोरा थायोमोन नोंसोरो ज' बुजिबाय दा बे दैसा फिसा जिङाव मोनसे आंखौ बेयाव लांबाय सासे मानसिया देखायहैबाय नोङो दङ नों बे समावथ' मबाइल गैलाया मबाइल गैया टेलिफनबो गैया ओरैनो जाना थांदों आरो ओमफ्राय फुंखा महिलारि आदायाबो दंमोन आंनो मेथाइ नांगौ होननायाव ओमफ्राय नोंसोर खुनु खोथा गैया मेथाइ मोनगोन जागोन माथ्र' दा सानथिं बाथिं जायालै फंबाय बेफोरो दे ओरैबाय नालाय जबाय फ्लराव जबाय आरोखि एकदम बग्राबो गैया माबो गैया साथामबो जना हारमनियाम गंसे बरनबाय स्ट्रेन्जार मोजां हारमनियाम गंसे बरननानै साथामबो ग्रिद मोखां नायलायलाय जबाय आं टेप फिसा लाना थांदो माबायदि नांगौ नोंनोबा मेथाइखौ ओरैबाय एसे रमान्टिक ट्रेजेडि टाइप ओरैहाय ना मा होनखो आं बावबाय ओमफ्राय बै सुजुनाय बिबारनि माला बे ओंखारबाय आरोखि दोंसे बे मेथाइआ
नों सुजुनाय ना बले बे फुंखा महिलारिथार बिदि होननानैथ' आं केसेटआव लिराखै सानैखौबो होदोंमोन मुंखौ एक्सुलि औ आं दासो हिस्ट्रिखौ एसे गोसोआव फैदों औ दे नों बुंहरनानैसो उम बे गानखौ लायनो थांब्ला नोङो बे माबा हासुनो लामा आन्दायलायनाया औ दरजा दरजा आन्दायलायनाया दरजाखौ जि आं नायगिरना मोनाखै होमबा आं मेथाइखौ रेकर्ड खालामखाबायबो जाबाय उनाव उन्दुनोसै ओंखाम जाहैनो ना हासुनो थांनो नागिरदों आं दरजाखौ नागिरना मोनाखै बिनि उनावसो ओंखाम जादो हा ओंखाम जानायखौ थर गैया ओमफ्राय आङो औ बे आरोखि आरो बेथ' रोङा फुंखा दांथ्रा इफोरखौ गैया बे गैयालै बे लिरनाय सुर होनायल' एक्सुलि लिरनाया बे गुरु फुंखा महिलारि बिथाङानो औ बेखौ लिरनाया ओमफ्राय सुरखौ एक्सुलि आंनो होजोबनाय बायदि जादों आरोखि औ औ बेया खिन्थु लिरनाया बे फुंखा महिलारि बिथां आरोखि औ सुरा नोंनिमोन औ सुरा आंनि आरोखि बेयाव उल्था फाल्था जादों आंना केसेटआव औ जेबो नङा सानैनि जोंनि नामखौ दिनाव उल्थां फाल्थांब्लाबो अरजायामोनलै दासो औ ओमफ्राय दोंसेया जाहैबाय मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर होनलायनाया औ बेयो गुरु फुंखानि सुरबो गासिबो लिरिकआबो सुराबो औ बे गुरु फुंखानि जोब बेयो बिनि जोब औ माथो बबेबा लाइनसेखौ जों जहाय इसे होदो आंहा इसे गोसोआव दङ बबेबा लाइनसेयाव जों एसे थाफादेरदों थादेरलाबायदोंमोन आरो ओरैनो हरफादेरदो आरो हेफाजाब खिन्थु बेखौ नाङा बे गुरुनिनो नाम थाथोंसै होननानै औ थादो बियो बिनिनो नाम फुंखा औ महिलारि औ होननानै सानदों आरो जों मानो बे नामखौ लाफाबावनो होननानै ओमफ्राय दा आं बुंबाय दुवेट खालामनांगौ बेखौ मेथाइखौ औ ओमफ्राय सोरबा निहारिकाखौबो लानो होबाय सोरबा रिंखांसिखौ लानो होयो औ बिदि जादों एसे फुंखा आदाजोंबो आंजोंबो औ इलेक्सनाव आरोखि ओमफ्राय रिंखांसिनो होनाय जाबाय आरो दुइट बे मेथाइखौ बे मस्थ' गेदेर प्रजेक्टआव आं नोंनो फैसाखौ 5,000 ना माल' हरनो हानाय बायसा गोसोआव दं बे समाव 5,000आनो दानि 5 लाख ब्रा भाइ दोंनै दोंथाममोन ना मेथाइआ लिरनायबो माबो बे जोंनि दिनावलाय सोलिजोबखायोमोन ना औ आच्छा जाबाय जेबो बे दोंनै मेथाइआ आंनि थाखायथ' आरो थैजासिम थासिगोन गोसोआव थागोन औ बेनो धन्यबाद बेखौ गोदानै रायजोफोरा एलबाम खालामनायखौथ' नों नुबायना आदा ओइ नुबायलै भाइ बाप रे बाप हाइस्ट कमेन्ट हाइस्ट साबसक्राइबार दा बे गाना बे मेगन गाना बेखेवाब्लाबो बाप रे बाप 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 मेथाइखौ गोदानै जोनोम जानाय बायसा मोनलायोना औब्रा गावखौनो एसे थिफुला मोनलायोना जोङो थिफुलाल' नङाब्रा एक्सुलि मानिनांगोनबो बेयाव नोंखौसो मानिनांगोन आरोखि मिथिबाय औ बुस्थुखौ लाखिना दोननाया औ बे जाय हक बेसादाबो आंनाव क्रेकआसो दंमोन मेथाइआ बे मेथाइखौथ' जों फानदोंमोन थफ्लायैनो बेखौ सासे मारुवालिनो सोरमोन बेलाय बेयाव माबा वेब होननाय माबा गैयामोन प्रडाक्सन खालामग्रा अ बानायबाय थायोमोन बिसोरो आच्छा आर एम सि आर एम सि फाग्ला बेयो सोमजोर गोजौआ खोनाजोबथारबाय बे बर'फोरनि गानफोरखौ बे बायना दोनदो ओमफ्राय बे गथ'आ बायख'ना लायदो आरोखि फैसा होनानै दा आच्छा अरिजिनेल मेथाइखौनो मोनदो आरो बे नोंनि एकदम आसोल सुरखौनो खुनु बेहा माबा गैया आरोखि खुदकाट गैया जायखिजाया आदा औ फंबाय नोङो एसेबां मेथाइ रोजाबबोबाय औ सोर लिरगिरिनि बांसिन रोजाबखो नोङो जोनोमाव बे फुंखा महिलारि बिथांनि हाइस बिनिनो हाइस्ट बिनिनो ओमफ्राय सोर हिनजाव देंखोगिरिजों बांसिन मेथाइ रोजाबखो आबु सुलेखा आब' सुलेखा बसुमतारी औ ओमफ्राय बबे मेथाइखौ खननानै बांसिन मोजां मोननाय नोंनि गोसोआ दिनैसिम दिनैसिम
गोसोआव थानाय नोंहा? दिनैसिमथ' दोंनै दोंथामसो दङ। जेनेबा 1 नाम्बाराव बे दाया आंनि नङा। दाया आंनि नङा। औ। ओमफ्राय सेकेन्डआव नेबाय थागोन आं। नेबाय थागोन आं औ। ओमफ्राय दंलायो बिदिनो बे सुजुनाय बिबारनि मालायाबोथ' दाबो आङो बेखौ नोंसिनि बाक्सा उदालगुरि थांबाथाय गवालै फंबाय खनथारनाङो। होमबा बेबो नोंनि फेभारेट? एखे फेभरेट। टार्निं पइन्ट। बेफोर गानजोंथ' आङो फिसाय जानो हादोंना। औ। बेफोर ओरैबायदि गाना आरोखि नोंखो माने दाथ' आंलाय मा बाख्नायनो रायजोआ बाख्नायनाय। औ आं बाख्नायबाथ' बिदा फंबाय बाख्नायलायदो जागोन नङा होमबा? नंगौ नंगौ नंगौ। आं लेंहरबाबो नोंसोर सानैबो एकदम ग्रोब ग्रोब टाइमाव फैथारोमोन। बिग्राय ब्रह्म आरो गौतम ब्रह्म माने बे बार'लिफोरा बानायबा बे जरासेनि दोंसे दोंसे थानांगौ हारसिं दोंनै होनाङा लागै ओरैहाय आरो बिसोरबो नंगौ बार'लिफ्राबो। नंगौ दा गेजेराव नोंसो जोंखौ एसे इनकारेज होफिनदोंब्रा भाइ। एकदम लाबबाय थादों आङो एकदम हांखोन हांखोन जालायदों मेथाइ लिरनो। बेयावनोथ' बे जोंनिनो माइना जोंनि गामि रमायना होनलायनाया दारा दिरि दारा फाग्ला बायदि गान बेफोरो। आदसा आदा फंबाय नोंथ' जाथिनि खामानि मावबाय होनना आं दहायनो बुंबाय। औ नोङो सरकारा नोंनो बै आसाम सरकारफोरा होयो जे गेजेर गेजेर आर्टिस्टफोरनो माबा दान होलाबायो ओइ 5 लाख ग्रेन माबा ग्रेन इदि मोनफेरबायना मोनफेराखैब्रा? इसोरनि अननायाव मोनफेराखैलै फंबाय। इसोरनियाव अननायाव ना औ मोनफेराखैना? मोनफेराखै गैया। आरे जोंना सरखारफ्रा मानो नायालै आर्टिस्टफोरखौ बारा गोसो होआ नामाब्रा? आरो आसाम सरखारनिखौथ' बाद दोन भाइ। उम। बर' सरखारावबो गैयालै इसोरनि अननायाव। बर'आवथ' मोनथारनांगौमोनना जोङो इसे इसे। कर'नायावबो होआसैना जोंनो। एख' गैया। आंलाय कर'नायाव एसे होसिगोन होननाय खोनादोंमोन मा सिरि थाफिनखोलै। कर'नाखौथ' बाद दोन भाइ। औ। मालाबा साहा लोंनिलै भाइ बेफोरबो गैया। औ। गान खनथाराब्ला सोरनावबा मन्त्रि मलयानो जाथों गान खनहैथारनानैसो थाइसे थाइनैखौ मोनबोफेरदोंलै। औ बेनो गान खनहैथारनांगौ ओंखारथारनांगौ आरोखि। ओंखारथारनांगौ फिल्डआव। दा बेफोरबायदि नोङो आरो मेथाइ खनै खनैनो जेनेबा बाजैखौ लाना फैबाय। औ। बाजैखौ थगाय थसि लाना ब्लदलै सालाखौ। बेखौथ' मेजेर होनासो लाबोदो नोङो। औलै थगाय थसि एसे उमुक दं थुमुक दं होनलाबायदेरबाय आङो। थगायनाय बाजैया मा खालामोमोन मोसायोमोन नामाब्रा गोदोना है बेबो गान खनोमोनब्रा। गान खनोमोन ना? माथो औ। बे थैसाम केसेटआवनोथ' दङब्रा। बेहायनो दंमोन ना? माथो बे आंबो थैसाम केसेटआनोथ' जाना होदोंब्रा आंखौ। खै खालामजोब्बाय। औ बे थैसाम केसेटआव बिनिबो दङब्रा। दासो गोसोआव फैदों। जाखांदो सिखांदो बर' माहारि होननाया बे नोमबाजै खननायब्रा। बाजै खननायखोसो गोसोआव दं। औ बिनिफ्रायनोथ' बोरैबा बोरैबि जालायनानै लाना खारखुमालायनाय जाबाय बाला। रावबो नागिराखैना? नागिरदोंलै गेदेर गोलावफ्रा। नागिरदोंमोन। माबा थांगोन रुवा लानानै नागिरलादोंमोन। मोनाखै। सिखा रुवा लाना हाब आंखौ खि मोनबाय बायोलै। नोंखौ मोनो नोंखौ बाक्सायाव मानसिफोरा हाग्रा हाग्रा न' लुना दोनखानाय दङ। औ। जेराव गोसो बेहायनो थाहैनो हायो बाक्सायाव राजासोमोन। आरामसे दाबो बाक्सायाव आं थैबा आंनि हाराखौ बाक्सायाव लांथोंलै। रायजोफोरा खोनाथोंसैलै औ बाक्साना फैला बानायसोआ खोनागोन दे आं हरगोन बेनो खोथाखौ। औ बे बाक्सानियानो लांथों आंखौ बाक्सायाव फबहैथों आंखौ। माबाखौ ओमफ्राय बे मा गारनाय होनो तेन्दु गारनाया? भिन्दिखौ ओजोंहाय माबायाव रुपन माबायाव दैमायाव गंगा दैयाव गारहैनोसैब्रा। आदसा आदा खोनाबाय? औ फंबाय। दा जोङो दोनथ'नोसै होनबा रायज्लायनायखौ दोनथ'नोसै औ। दे नांगौबा हरबाव दे फंबाय रेकर्डिंबो खालामबावनोब्ला। देनां
रेकर्डिंआथ' नोंनिखौ खोनाखाबाय थायोना रायजोफोरा नों दा माबोरै दङ माबोरै जोनोम जानाय माबोरै देंखोगिरि जानाय बेफोरखौसो एसे खोनानोसै रायजोफोरनो जारिमिनखौ बेखौ दा मोनाफ्राव लादो दा लाथ'नांला दे बे दिनैसिम बे फार्स्ट पार्ट जानोसै आरो बे दोनथ'बाय बेखौ दे फंबाय दे खुलुम हरफिनबाय दे लाखिदो दे आंबो खुलुमहरबाय दे फंबाय दे दे बिथाङानोमोन बिग्राय ब्रह्म नोंथांमोना सिनायथि होनायनि खोथा गैया आरो बिथाङा गावनि गुबै स्ट'रि मेथाइ सोरजिनाय रोजाबजेननाय बाजिखौ माबोरै मोनखो बिनि फिसा फिला स्ट'रिफोरखौ जोंनो खिन्थाबाय जायखिजाया जों दिनैनि बे जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै रायजोफोर खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि बाय